बर'फोरनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय आइराखि थियेटारखौ बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि साखाथियाव थानाय सालबारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाबोन मोनाबिलिनि समाव प्रिमियार श' आइराखि थियेटारखौ गाजा गोमजायै दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ बानजायदों सालबारि जिल्ला लाइमोन गांखं आरो UBPLनि बानजायनायाव गाबोन सेप्तेम्बर दाननि 9 अक्ट'बरनिफ्राय लानानै 11 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों सालबारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनाय जासिगोन। बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों एबा बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनायनि थांखिजों ओंखारबोनाय साफ्रोमबो महरगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै मदद होफैनो थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ गाबोननिफ्राय लैहोर फैनानै नायफैनानै मदद होफैनो खावलायदों 21 नं सालबारि बियाबनि चेयारमेन बिन'द मुसाहारि बिथाङा। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। आइराखि थियेटारखौ आङो बरायो जे गाबोननिफ्राय बिथांमोना बर'नि राव हारिमु बेखौ बुहुमाव गेरेमसा महर होनो थाखाय बुहुमाव फोस्रावनो थाखाय गाबोननिफ्राय नैबे सालबारि हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव बेवहाय दिन्थिफुंनो लादों आरो गाबोन बेनि प्रिमियार श' आरो बे प्रिमियार श'आव माने रायजो राजा बयनिबो मदद आरो थियेटार आइराखिखौ बयबो जाहाथे थुलुंगा होफैयो बेखौ आङो गोरबोनिफ्राय आङो बड'लेण्ड बुब्लि बे बिजोंनि गेजेरजों आं खावलायो। बिगोमा हिसाबै थियेटार आइराखिनिया बयबो मिन्थिगौ बर'नि सासे फावखुंग्रि मुंदांखा फावखुंग्रि फामफुलि गयारि बिथाङानो बिगोमा आरो बिथाङानो बे थियेटाराव गावनो फावखुंग्रि महरैबो माने बाहागो लादों फाव खालामदों आरो बेवहाय आं मिन्थिनायाव बर'नि गोबां माने फावखुंग्रि आरो फावखुंगुरफोर दङ। आङो बिथांमोननि जि रिहेर्सेल बेखौ नायनानै खोब मोजां मोनदों आरो गोदान जि सानखांनाय गोदान जि टेकनिकजों बे नायजाबफोरखौ बिथांमोना साजायदों। आं आसा खालामो आं मिजिंथियो बयबो रायजो राजानि निसय थुलुंगाखौ मददखौ निसय मोनगोन आं बेखौ आसा खालामो आरो आङो मिन्थिनायाव गाबोनहाय प्रिमियार श' आरो बे प्रिमियार श'आव बिथांमोना बे बोसोरनि बयनिख्रुइ माने मुंदांखासिन नायजाब बे जाहैबाय दाहा बे दाहाखौ बिथांमोना दिन्थिफुंनो लादों आरो नेक्स्ट खालि 9, 10 आरो 11 बे सानथाम नालाय नेक्स्ट 10 खालार खालि बिथांमोना बे फाखन नायजाबखौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आरो बे थियेटारनिनो बिगोमा बिथां फामफुलि गयारि बिथाङानो सुजुदों बे नायजाबखौ 10 खालार खालि बिथांमोना दिन्थिगोन आरो 11 खालार खालि हरथामनि नालाय 11 खालार खालि जोंब्लावनाय हाथफ्ला बे नायजाबखौ बिथांमोना दिन्थिगोन बे मोनथाम आरोखि। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি-এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।